हेलो रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांखौ बरायबावनाय जाबाय। आङो नोंथांमोननि सेरावहाय दिनै ओरैबायदि दुखुनांथाव खौरां लानानै फैदों। बे खौरांखौ खोनानाय लोगो लोगो हयथ' नोंथांमोननि गोसोआवबो गुलुब गुलुब मावनो हागौ। बेनिखायनो आङो नोंथांमोननो बे खोथाखौ शेयार खालामनो होननानैहाय नैबे भिडिअखौहाय हरनि 2टाब्लाबो आङो बानायनाय जाबाय। दा नोंथांमोना फारियै खोनासंलांदो। थांनाय 13 थारिखआव कर्नाटकनि सिङाव थानाय रामनगर होननाय मोनसे जायगायावहाय जोंनि बर' सुबुं खामानि मावनो थाफैनाय ओरैबायदि गिदिर एक्सिडेन्ट जानानै थांबाय। नोंथांमोना बे एक्सिडेन्टखौ नुयोब्ला गिख्रंगोन। बे एक्सिडेन्ट जानायनि भिडिअ क्लिपबो दङ। आङो दहाय सिगाङाव एसे सलायनानै थांबाय। आङो दा लास्टआव नोंथांमोननो फुल देखायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानैहाय खोनासंलांब्लानो जाबाय। जाय बिथांमोना कर्नाटका स्टेटआव खामानि मावनो थाफैदोंमोन रामनगर होननाय मोनसे जायगायावहाय, दा बिथांमोना अबथिरा जिउ खोमानानै लानो गोनां जाबाय। एक्सिडेन्टआ जादोंमोन जाहैबाय बेलासिनि 7टा बाजियाव होननानैहाय बुंदों एक्सिडेन्ट जानायखौहाय। आङो नामखौ फारियै नोंथांमोननो खोन्थानि। गिबियावनो दङ जाहैबाय भुपेन बर' 22 बोसोर। बिनि बिफानि मुङानो जाबाय राजकुमार बर'। आरो नैथियाव दङ जाहैबाय जिन्तु बर'। बिनि बिफानि मुङा जाहैबाय दिपेन बर'। थामथियाव दङ जाहैबाय जनि बर'। बिनि बिफानि मुङानो जाहैबाय मदन चन्द्र बर'। आरो बिथांमोना उदालगुरि डिस्ट्रिक्टनिमोन। उदालगुरि डिस्ट्रिक्ट टेपाघाट होननाय गामिनिमोन बिथांमोना। साथामबो बे मोनसे गामिनिनो नामाथाय आं बेखौ बारा बुंजोबनो रोंला। बेवहाय मोनसे गामिल' खिन्थानायखाय आङो नोंथांमोननोबो मोनसे गामिल' खिन्थानाय जाबाय। बे एक्सिडेन्ट जानायाव भुपेन बर'आ जायगायावनो जिउ गोमायो। आरो बिनि लोगो जिन्तु बर' आरो जनि बर'आ गोब्राबै जखम जायो। बे जाथायानो जादों जाहैबाय रामनगर पुलिस थानानि सिङाव। जिन्तु बर' आरो जनि बर' बिथां सानैखौहाय गोब्राब जखम जानायखौ नुनानैहाय सुप्रा हस्पिटालावहाय देहा फाहामथायनि थाखाय बिसोरखौ थिसननाय जादोंमोन। आरो बिनि गेजेराव जिन्तु बर'आ दाख्लै थांनाय सुनिबार 9टासो समाव बिथाङा बे बुहुमनिफ्राय बिदाय लानानै थांबाय होननानैहाय मिथिहोनाय जादों। दा भुपेन बर' आरो जिन्तु बर' बिथां सानैनि गोथै देहाखौ फ्लाइटजों न'सिम फाथायहरनाय जाबाय। दा बेखौ मदद होदों जाहैबाय बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि प्रेसिडेन्ट प्रेमजित औवारी आरो जेनेरेल सेक्रेटारि आमब्रेक बसुमतारी आरो बेजों लोगोसे बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि मावथि मेम्बारफोर बिथांमोना गोसो गुदुं जानानै बिथांमोननि गोथै सह'खौ फाथायनाय बिथांमोना बिराद मदद खालामदों। बुंनो थाङोब्ला जोङो बाख्नायनो नांगौ रायजो राजाफ्रा। बियो जोंनि बर' सुबुंफोरनि थाखाय बिराद दुखुनांथाव खौरां। आङो नोंथांमोननो एक्सिडेन्टनि भिडिअ क्लिपखौ एसे देखायनि। नोंथांमोना नायनानै लाब्लानो जाबाय एसे। आरो बेजों लोगोसे हस्पिटालाव लांनाय फिसा फिसा भिडिअ क्लिपफोर दङ। आङो बेखौ नोंथांमोननो देखायगोन। सर नम्बर पेशेंट है हमारा पेशेंट है ಇದು ಯಾರು ರಿಲೇಟಿವ್ಸ್ ಯಾರು ಬರ್ತಾರೆ आप जा रहे हैं ना? हाँ ये जा रहा है सर। ರಿಲೇಟಿವ್ಸ್ ಯಾರು ಬರ್ತಾರೆ ಕನ್ಫರ್ಮ್ your father, mother, your आप जा रहे हैं ना?
हाँ ये सर नोंथांमोनाबो बे खौरांखौ मोननाय लोगो लोगो नोंथांमोननि गोसोआव सौथुदों जानो हागौ मानोना जोंनि सासे बर' सुबुं रुंसारि जानाय नुब्लानो खोनाब्लानो जोंनि बिखायाव गाबखाङो खामखाङो बिथांमोननि गामिनि मुंखौ आङो दहायबो खिन्थाखाबाय बिथांमोननि गामिनि मुङानो जाबाय थेफागाट उदालगुरि डिस्ट्रिक्टनिमोन बिथांमोना आङो माखासे स्क्रिनशटबो देखायदों नोंथांमोना मोजाङै क्लियारैहाय भिडिअफोरखौ दोन्थ'नानैहाय फरायलांनो हागोन बे स्क्रिनशटफोरखौहाय जेनाखि आङो लाइजाम लिरनानै हरदोंमोन बै लाइजामखौ आङो नोंथांनो स्क्रिनशट देखायगोन बेखौ नोंथांमोना भिडिअखौ दोन्थ'नानै फरायलांबानो जाबाय रायजो राजा नोंथांमोन बिराद दुखुनांथाव न'आव गैजायै हिसाबैहाय गोजानावहाय गुबुन रायजोआव थाफैदोंमोन मावनानै जानो थाखाय आरो गावनि न'खरखौ हाथाराब्लाबो गरसे गरनै रांनि हेफाजाब होनो होननानैहाय आरो गावनि न'खरखौ फसंथानो थाखाय दा अमासि साथामबो खनसेनो बुखारजानाय आरो ओरैबायदि गिथावथाव नुखादों एक्सट्रिमखौथ' आंथ' मोसिबफ्रांलायदों दहाय फार्स्ट टाइम नुयोब्ला भिडिअखौहाय बे भिडिअखौहाय आङो फाथायहरनाय जादों बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि गाहाय आफादगिरि अमृत बसुमतारिया आङो बे भिडिअ फट'खौ फाथायहरनाय जादों दा बेनिखायनो आङो बे ससे भिडिअखौ बानायनानैहाय नोंथांमोननिसिम मिथिहोनायसै होननानैहाय नैबे भिडिअखौहाय बानायनाय जाबाय भिडिअआ हयथ' गोलावबो जाबाय जानो हागौ बबे जायगायाव जादों नोंथांमोना कनफिउस जानो हागौ आङो बेखौहाय स्रा खिन्थालांबावनो गोसो खनसेबाव बे जाथायानो जाहैबाय कर्नाटक स्टेटनि सिङाव थानाय रामनगर होननाय मोनसे जायगायाव आङो दाख्लैसो थांदोंमोन रामनगराव बेरायहैदोंमोन मानोना बेयावहाय नोंथांमोना मिथिखागौ मोनसे हिन्दी फिल्म बेयावहाय शुटिं जादोंमोन रामनगर होननायावहाय शले फिल्म नोंथांमोना नायबाय जानो हागौ बे शले फिल्मखौ बेयावनो बानायनाय जादोंमोन रामनगरावनो दा बे एक्सटेन्डआबो रामनगरावनो जादों माखासे निउसफ्राव आङो खोनानो मोन्दों माने बेंगलरनि सिङाव थानाय रामनगर होननानैहाय रामनगरा बेंगलराव गोलैया रामनगरा गोलैयो जाहैबाय ओरै माइसुर ओरै बेंगलर गेजेराव गोलैयो रामनगरा माने ओरै बेंगलर थाङोब्लाबो 1.5 घन्टा बा 2 घन्टा नांगौ ओमफ्राय बिनिफ्राय माइसुर फैनोब्लाबो 2 घन्टाया फुरा नांगौ माने बे जायगानि नामानो जाहैबाय बे नोगोरनि नामानो रामनगरखा रामनगर दोननाय जाखादों बियो बेंगलर सिटियाव गोलैया बेंगलर सिटिया आलदा माने आलदा सिटि दं नालाय ओमफ्राय ओरैहाय माइसुर सिटि ओमफ्राय रामनगर बिनि उनावसो बेंगलर सिटि दा बेखौहाय आङो स्रा नोंथांमोननो खिन्थाहरबाय नङाब्ला नोंथांमोना सोंबाय थानो हागौ बबे जायगायाव जादों ओमफ्राय सोरबा सोरबाथ' भिडिअफोरखौ जोबजासिम नाया बैसोरथ' मिथिनाय नङा डाइरेक्टलि सोंगोन कमेन्टआवहाय बहाय जादों होननानैहाय दा नोंथांमोना भिडिअखौ नायजोबखांनायनि उनावहाय कमेन्ट खालामनानै खिन्थाहरब्लानो जाबाय नोंथांमोना मा सानदों बे खौरांखौ आङो दाख्लैनो मोननाय जादोंमोन होनब्लाबो आङो फट' भिडिअ क्लिपफोरखौहाय मोनाखैमोन माने सोरबा खिन्थाहरदोंमोन आंनोहाय मेसेन्जारावहाय आंनो मेसेज हरनानै खिन्थादोंमोन आरो जाबावलायबाय बेंगलराव एक्सिडेन्ट साथाम होननानैहाय बेफोरबायदि आङो मेसेज लिरनानै हरदोंमोन मेसेन्जारावहाय होमब्लाबो थै नंगौना नङा होननानै थादोंमोन आं ओमफ्राय दिनैहाय ग्रोब नै बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननिफ्राय आङोहाय ग्रोब हरनाय जाबाय बे भिडिअखौहाय ओमफ्राय फट'फोरखौहाय बेनिखायनो आङो दिनैसो शेयार खालामनो हाबाय जाथाया दाख्लै थांनाय 13 थारिखआवनो जादोंमोन जाथाया 13 थारिख डिसेम्बर मोनाबिलिनि 7टा समावहाय बे जाथाया जादोंमोन आरो भुपेनाथ' जायगायावनो जिउ खहा जादों होननानैहाय मिथिनो मोन्दों ओमफ्राय जिन्टु बर' आरो जनि बर'खौ माने सुप्रा हस्पिटालावहाय बिसिनि देहाखौ फाहामथाय होनो थिसननाय जादोंमोन ओमफ्राय बिनि उनावहाय जिन्टु बर'खौ गोब्राबसिन जानाय नुनायखाय बेंगलरनि मोनसे हस्पिटालावहाय बेखौ थिसननाय जादोंमोन दा बियो थांनाय सुनिबारनि फुंनि 9टायावहाय अबथिरा जिउ हगारबाय होननानैहाय मिथिनो मोननाय जाबाय दा बिथांमोननि गोथै सहखौ फ्लाइटजों न'आव फाथायहरबाय बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि मददजों बिथांमोनाबो सहैजासिम मदद होबाय बिथांमोनखौबो बाख्नायनांगोन जों रायजो राजाफ्रा दा बिथांमोना जेरावखिया जाथाय खोनाया मानो माने गोसो गुदुं जानानै बिथांमोना बिराद हेफाजाब होबायगासिनो दङ बाख्नायनांगोन जोङो बेंगलर बायदियावहाय जोंनि बर' सुबुंफ्राबो बेफोरबायदि मदद होलायनो मोनसे आफाद दानानै दोनदों नैबेफोरखौ जोङो हेफाजाब होनांगोन नोंथांमोना गामियावनो था एबा बिदेशआवनो था नोंथांमोना सापर्ट होनांगोन बेफोरबायदि आफादखौ मानोना समनि गेजेरावहाय नोंथांमोननोबो गोनांथि जायो बिनिखायनो
दाथ' नै मिथिया हसिया सोर फैगौमोन न'निफ्राय, न'नि मानसियाथ' फैथारनांगौमोन। दा बेयावहाय जोंनि बर'नि आफाद गैयाब्ला, दा जोंनि बर'नि आफाद दंनायखायसो न'निफ्राय खावलायबाय थाहरनायलाय बिथांमोना हेफाजाब खालामनानैहाय गावसोर फैनाङालासेनो बिनिफ्रायनो मदद खालामनानैहाय बिथांमोननि गोथै देहाखौ न'आव हरनो हाबाय। नङाब्लाथ' न'खर मालिकआ फैनांगौमोन। दा बिदिनो आरो बेनिखायनो जेरावखिया जोंनि बर'नि आफाद थाया मानो नोंथांमोना सापर्ट खालाम आरो बिथांमोनखौ थुलुंगा हो, जाहाथे बिनिफ्राय साबसिन आरो मावबावनो हायो। दा आङो गोबाव बाथ्रा बुंले, दा बेखौनो आङो नोंथांमोननो मिथिहोदोंमोन। दा बेखिनिखौ मिथिहोनानै आङो दिनैनि भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। भिडिअखौबो हरनि 2टायावसो बानायदों। आं फुं जानाय लोगो लोगो बे भिडिअखौ पाब्लिक खालामगोन। आङो खामानि बिजि जानायखाय बे भिडिअखौ दहायहाय सानाव आङो बानायनो हायाखै। बिनिखायनो आंनि भिडिअआ लेट जाबाय। नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा। नोंथांमोना नुदोंब्ला भिडिअखौ शेयार खालामब्लानो जाबाय आरो नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदों, अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। थाब 100K खालामनानै होदो। मानोना आंहाबो सिमां दङ मोनसे 100K आवहाय सेलिब्रिटि बानायनो होननानैहाय। नोंथांमोननि अननाय मोनगोन होननानै मिजिंथिबाय। दा आं 50K आवथ' बानायनाय जायाखिसै, माने 50K आव मानसिफ्रा आंखौ बानायनो थिनदोंमोन। माने केक सेक बायनानै होजोबनो होननानैहाय आंखौ बानायनो थिनदोंमोन, नाथाय बानायनाय जायाखिसै। आंनि गोसोआ 100K आवसो बानायगोन बेफोरबायदि थांखि लानानै दं। बेनिखायनो नोंथांमोननि अननायखौ थाब लुबैयो, थाबैनो 100K नि सेलिब्रिटि खालामनो थाखाय। थ' नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामदो आरो दासिमबो भिडिअखौ शेयार खालामाखैब्ला गोख्रै खालामखादो। आसा खालामबाय ना, शेयार खालामबाय ना, साबस्क्राइबबो खालामखादो साबस्क्राइबबो। एसेनोसै, गोजोन्थों। दिनैनि खौराङा आं दुखुनांथाव खौरांब्लाबो लास्टआव जोबथारनायावहाय नोंथांमोनखौ एसे इन्टारेस्ट खालामनो थाखाय मिनिगारबायसो। जेबो नङा, बे जाथायाथ' जोबोद दुखुनांथाव जाथाय जानानै थांबाय। बेस्राफोर न'खरनि मोखां नुवा, बिमा बिफानि मोखां नुवा, बिदा फंबायनि मोखां नुवा। दा बिथांमोना हरखाबै जिउ गोमानांगौ जाबाय। दुखु मोनदों आंबो गोरबोजों। आं थानायनि बारा गोजान जाया, आं दाख्लैसो थांखांखाबाय रामनगराव। बेनोसै रायजोफोर, गोजोनथोंसै बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। जय बर' हारिनि